खुलुमबाय। आंनि मुङा थरेना फेहेर बसुमतारी। आंनि बादायलुङा 58 दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनाय बाथौ बिबुंसारनि गेजेरजों थामथि दिंखननि बादायलायनाय आयदा बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। बे आयदाखौ लानानै आंनि मोनदांथिजों लिरनानै बिबुंथिलाइ महरै फरायथिनो लानाय जाबाय। बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। जारिमिना सौहायै समावनो बाथौ धोरोमनि आव-फाव। आइथो बेन्थो मुगानि आबौ आबै आजौ आजैमोना बाथौ धोरोम रनसायनानै बर' माहारिनि गेजेराव फोगोमलांबाय। बिलात लाथानि मिथिंगायारि जाब्रबथाय बायदि मैया जाथायनिफ्राय रैखा मोननो थाखाय जुजिनाय गिनाय गाबनाय आरो खैदां खैफोदनिफ्राय बारग'नो हाब्ला रंजानाय गोजोननाय मिनिनाय बायदि आव-फाव फेसननि सायाव गोथौयै सानजेनगिरियानो जादों सुबुं सोदोमस्रिनि दरखं बेखेवगिरि आरो बिथाङानो हा दै बार अर आरो अख्रांनि सोरजिसुमा बाथौनि गुमुर थाथौ सानथौगिरि आरो जिब-जिबि दैमा दैसा हाजो हायेन बिफां लाइफांजों समायसारनाय बिलात लाथा सोरजिगिरिनि मावगोमा संदानगिरि। बिथां गेदेमा सानथौगिरिखौनो बाथौ धोरोम गुरुनि सारियाव सिगांग्रो बैसुमुथिनि आलियाव सनानि फाथालि बना गिबियावनो मोनसिनस्रि बोराइनि मुङै बाउग्रोनाय जायो। बिथांनि गिबिसिन धोरोम गुरुनि सानथौ सानबोलावरिजोंनो सुबुं माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमनि आसार खान्थिया गेरेमसा महरै बर' माहारिनि बयनिबो नखराव आरो गामियाव थानसालि महरै रोंजिनानै दं। सोदोमस्रिनि आगोलावनो बैफोर बाथौ धोरोमनि मोनफ्रोमबो मावफारिफ्रा मावफुंजानायलाय जारिमिनाव बबेनिफ्राय माब्लानिफ्राय गायसननाय फालिनाय बेफोरनि जेबो नेरसोन लिरनानै थालाङाखैसै। बाथौ धोरोमानो बर' हारिनि गुदि बिथा। बाथौ धोरोमनि सिङावनो बर' माहारिनि आसार खान्थिया हाबसोनानै दं। सोरजिनि गाहेला जिराद हा दै बार अर अख्रां बे बाथौआ जेरै मोनबा मोनसिनस्रि बोराइनि रावाबो फंबा एरै बर'नि आसार खान्थियाबो थारैनो मोनबा। जेरै जोनोम आसार उथुमाय सारनाय आसार हाबा आसार गोथै गारनाय आरो बान्द्रा आसार। गोदो गोदाय आबौ आबैमोना सुबुंनि गेजेराव बेले बेजे जानो हायैबायदि आलो गोजोन संसार जालांनो थाखाय इयुन जोलैफोरनो सुजुलांदों। लोगोसे मोनबा बाद खान्थिबो गालांबावदों। जेरै खौलोबोद बाद खावालि बाद दाउखि बाद फंस्लद बाद आरो अगर बाद। बै मोनबा आसार आरो बाद खान्थिजों जोनोम जागोदान सासे गथ'निफ्राय लानानै जुलि आरो बोरायनानै थैजासिम बाथौ धोरोमनि आसार खान्थिनि गेजेरजों फोथारनाय जायो। बर' माहारिया बैफोर साबना हामना खान्थिखौ बजबना आलो आलो रायजो जाबोदों। न' लुनाय आरो गोजोरथियै संसार जानाय सोलोंथो। बर'नि नखराव इसिं अखं खफ्रा एबा न'मा न' मुंनि न' लुनाय जायो। बाथौनि दौरि दौसि आलारि गोथारनि हेफाजाबै न' बोथिखौ सिगांग्रो थि खालामनानै लाग्रोयो आरो बेनि उनाव सा सानजा सिलानि खनायाव सिजौ गायना बाथौ दुमनानै सोरजिगिरि बोराइ बाथौखौ सिबिनो लायो। बोराइ बाथौनि अननाय एबा बोर सारस्रिनाय मोननो हास्थायनानै फुं मोनाबिलियाव आलारि बाथि गासा सावनानै फुजिनो लायो। नखरनि आरो सुबुं माहारिनि अराय गोजोन हास्थायना आरज गाबनानै सुंग्रिहरो। बोराइ बाथौनि बोर लानानै हाबा मावोब्ला खैफोदनिफ्राय बारग'नो हायो होनना फोथायो आरो जेरैखि जायाब्लाबो गोब्राब हाबाखौ जाफुंसार खालामनो हायो बेखौ फोथायो। बेनिखायनो जोंनि साननाय हनाया अराय सैथो आरो गोथार जानांगौ जायो। बाथौआरिफोरनि गेजेराव गोथार आखुथाइफोर सरजाबनानै थानायखौ रोखायै बाथौ सिबिनाय खान्थिनिफ्राय नुनो मोनो। सारिनाय बान्दो जोनोम बान्दो हाबा बान्दो बोरायनाय बान्दो आरो थैनाय बान्दोखौ बोराइ बाथौनिनो थुनलाइ बान्दो एबा बिथांनिनो माया गेलेनाय खान्थि होनना सानदांथियो। सिजौआ जेरै थैनो रोङा थिग बेबायदिनो गेरेमसा बर' हारिया अराय थांनानै थानो लुबैनायखौ ओंथिनाय जादों। बबेखानि बर' माहारिनि आखल आखुआ जेब्लाबो नोरोम सोद्रोम गियानि मालायखौ सिबिसुला
बयखौबो आंगो सानना अननाय होनाय सिबिनो रोंनाय जानांगौ। बाथौ धोरोम आरो बर' हारिमु। हारिमु बुङोब्ला मोनसे हारिनि राव, थुनलाइ, मावनाय दांनाय, गाननाय जोमनाय, दानाय लुनाय, संनाय खावनाय, थानाय जानाय, मोसानाय मुसुरनाय, दामनाय देनाय आरो आसार खान्थिखौनो बुजियो। बर' हारिमुनि गुदि बिथायानो जादों बाथौ धोरोम। बाथौ धोरोम खान्थिजोंसो बर'नि हारिमुवा गेरेमसा महरै समायसारदों। बायदि गाबनि गामसा गस्ला आरो गोमो गोजा बायदि गाबनि दख'ना फास्रा आर'नाइ, समायना रमायना आगर आखाइजों बुंफबनाय बेबायदि गाननाय जोमनायजों बर' हारिया बैसागु दमासि बायदि फोरबोआव खाम सिफुं जथा सेरजा गंगोना लाना बर'नि गेरेमसा हारिमुखौ रोखायै बेरखांहोयो। बाथौ धोरोमनि सुंग्रिनाय खेराइयाव दौरि दौसि दौदिनिनि खाम दामनानै मोसानाय आव फावनिफ्राय फावथाइ खन्थाइ सल' सल'मा सुंद' सल' रायथाइ आरिया जोनोम जादों। बर'नि दामजु दामनानै खेराइनाय फोरबो फालिनाय आरो बाथौ आरज गाबनाय, आलासि बरायनाय आरो रंजा बाजा माइनाव बरायना थिसननाय मोसानाय आरियानो बर' हारिमुनि गोजों नेरसोन। बर'नि बायदि रोखोमनि मोसानाय जेरै बागुरुम्बा मोसानाय, बारदै सिख्ला मोसानाय, सिख्रि सिख्ला मोसानाय, गराय दाब्रायनाय, दाहाल थुंग्रि सिबनाय मोसानाय, दावस्रि देलाय मोसानाय, रुम्बां मोसानाय, खामाव बारखोना मोसानाय, थामहिनबा खेराइसालिनि बाखो बाखो 18 खेराइ गोलाव गुसुं मोसानायनि गेजेरजों बर' हारिमुनि गुबै थासारिखौ दिन्थिनाय जायो। लोगोसे हारिमु जौगाहोनायाव गोथार बाथौ सान, गोथार मंगलबार आरो बाथौनि मोनबा फोरबो फालिनाय रंजानाया बर' हारिमुखौ समायसार होनायाव मदद होबोदों। गेरेमसा बर' हारिमुवा रायजोआरिनिफ्राय हादोरारि थाखोसिम आथिखालाव मुं मोननो हादोंसै। बबेखानि बाथौनि गुमुरथि थानायनि थाखायसो बर' हारिमुवा जाखांदों। बेखायनो गुनि गियानि सुबुङा बुंदों बाथौ धोरोमानो बर' हारिमु सोदोमस्रिनि खाम्फा। आबादारि आरो बाथौ धोरोम। बर' माहारिनि थांना थानायनि गुदि राहायानो जादों आबाद मावनाय। बोथोरजों सोमोन्दो लाखिना मागो बैसागो काति गासा आमथिसुवा ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिनायनि गेजेरजों आबादनि मोजांनि थाखाय बोराइ बाथौनि सेराव आरज गाबना फुजा होयो। लोगोसे खाथि खालानि गामियारि नखरजों अनलायनाय सिबिनाय फुजिनायनि गेजेरजों मोजां सोमोन्दो लाखिलायो। गोथार मंगलबार सानखालि ना बेदर जानायनिफ्राय जानगाराव थानाय खान्थिया आखाइ हमथाना रां रुफा बाहायनायनि मोनसे गोथार लामा। बेबायदि गोसो हमथाना जानाय लोंनाय हुदायाबो रांखान्थि जौगानायाव एसेब्लाबो खाबु होदों। निखावरि सुबुंफोरा रांखान्थि गैयाब्लाबो बाथौ धोरोमनि आसार खान्थि फालिनायनि खाबु मोननानै नखरखौ आलो गोजोनै खुंलांनो हादों। मोनसे समाव दाउसा फारौ हांसो बोरमा आरिखौ बोलि होनानैसो फुजा होयोमोन। नाथाय आथिखालाव बाथौ धोरोमनि खोमसि फोथायनाय मुसुनला नेरसोनफोरखौ सोदांनानै समायनायै बिबार बावथायजोंनो फुजिनाय जायोसै। दुलाराय बाथौ गौथुम दाफुंनानै बाथौ धोरोमखौ फोसाबनाया दुलाराय सुबुं माहारिजों अनसायजादों आरो बाख्नायजादों। बेखायनो बर'नि अनगा गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुङानो बाथौ धोरोम आजावना लाबाय आरो मुलुगनां धोरोम महरै गनायथि मोननो हाहैगोन सानखांहरनो हायो। साहाथिं नमा न' एबा इसिं सोनाबथिं अखं आरो खफ्रा मुंनि खथा न' लुनाय जायो आरो खोलाथिं मोसौ गलि न' लुनाय जायो। इसिङाव माइनाव बिन्दो थायो। बेवहाय जायनो मेनो माहेन्देरनि माइरं दांनो मोना आरो सेन्देल जुथा गाननानै हाबनोबो मोना। नमा न'नि सेराव सानजा फारसे बाख्रि थायो। सोरगिदिं न' बांखौ गोथारै लाखिनो नागारै जाबोर जोथोर खालाय दैफोन जेरै मेरै गारोब्ला बिमा माइनावा रागा जोङो आद्रियो। अब्लानो बायदि मैया मैया सिमां हामां नुयो होनना फोथायो। बेनिखायनो जेब्लाबो साखोन सिखोन थानो आरो लाखिनो हायोब्लासो बिमा माइनावनि अननायाव नखरखौ आलो गोजोनै दैदेनलांनो राहा मोननो हायो। बर' नखराव बोराइ बाथौआनो न'नि बेंगिरि रैखागिरि आरो दैदेनगिरि।
बेखायनो नखरनि सोरबाफोर लोमजा साजा जायोब्ला बाथौ गुदियाव रायसंनानै दाय दोफोननि थाखाय निमाहा बिना आरज गाबो। बर' समाजनि नखर दैदेननायाव बाथौ धोरोमनि बिहोमाखौ बुंनानै फोजोबनो हाया। बर'नि राव थुनलाइ सोलोंथाइ जौगानायाव बाथौ धोरोम। बर'फोरा बाथौ सिबियारि महरै गोदो गोदाय मुगानिफ्रायनो बाथौनि गुमुर थाथौ सानथौनि गोथौ बाथ्राखौ मोनदांथिदोंमोन। आलारि बाथि फोजोंना बोराइ बाथौखौ खुलुमनाय सिबिनायनि गेजेरजों नखरनि साफ्रोमनोबो बाथौ धोरोमनि सोलोंथाइ होबोनायखौ नुनो मोनो। खेराइयानो बर' हारिमुनि गोथौ गियान सोलोंथाइनि गुदि आरो गाहाय बिथा। दौदिनिया बाखो बाखो 18 खेराइ मोसानायनि सानथौ सानस्रि थाथौनि सोलोंथाइ लानानै सासे संदानगिरिया गोबां गियान बुथुमनो हायो। बोथोरजों आगान सुरफाना बाथौ सिबिनायनि सेर सेर जिउ दैदेननायनि गोग्गो सोलोंथाइ लाबोदों। बाथौ आरज खेराइजों लोगोसे गुबुन गुबुन फोरबो खुंनायाव बर' हारिमुनि दामजुफोर खाम, सिफुं, जथा, सेरजा, थरखा, गंगना बायदि दामग्राफोरखौ दामनो सोलोंनाय आरो फोरोंनाय जाबोदों। बेबायदिनो बाथौ धोरोम सिबिनाय सोलोंथाइ मोननानै बर' हारिमु सोदोमस्रि जौगानायनि लामाजों बर' माहारिया आवगायलाङोब्ला गेरेमसा बर' हारि दाफुंनो नाजानाया जाफुंसार जागोन। गोदो गोदायनिफ्रायनो गोबां लिरगिरिया बाथौ धोरोमनि सोमोन्दै खन्थाइ मेथाइ, सल' सल'मा, फावथाइ, रायथाइ बर'नि गेजेराव थुनलाइ सोरजिलांबाय आरो गोबां लिरगिरिया दिनैनि गोदान मुगायावबो थुनलाइ रनसायनो नाजागासिनो दं। बाथौ धोरोमानो बर'नि हारिमु, सोलोंथाइ, राव थुनलाइ, आसार खान्थि, आखल आखु, नखर दानानै रांखान्थि जौगाहोनाय सोरगिदिं बायदि बिथिंनि मोनसे जांख्ला। बेखायनो आंनि मोनदांथियाव थारैनो बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। गोजोन्थों।